Hello guys, welcome to my YouTube channel SB Motovlog. So guys, जों दिनै मानासाव फैदों सानडे राइड खालामनो. So नोंथांमोना नायलांबाय थादों मानासखौ माबायदि आं खोन्थालांबाय थागोन मानासनि नेचारा माबायदि बरियाखा आरोना गाइस. मानासाव फैनानै एकदमबारे हिट नांखायो. आंबो बहुद बार फैबाय आरोना, ओमफ्राय दिनै आरो सानडे राइड खालामनो होननानै फैबाय. स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय. नोंथांमोननो आङो मानासखौ खोन्थिजोबगोन दिनै माबायदि बरिया आरोना. सापात बागानफोराबो एकदमबारे फट' शुट खालामनो भिडिअ खालामनो बरिया जाखायो. स' गाइस नायलांबाय थादो होमबा भिडिअखौ. एकदमबारे बरिया आरोना भिउआ एकदम बुंनो नाङा. स' गाइस गाज्रि मोननाङा, दिनै एसे उन्दै फैदों आरोना राइडआव. ओरैनो गामिनिनो गथ'फोर बेरायनो होनना फैदो आंजों दसे टाइम. स' गाइस लामाया एखिनिया एसे गाज्रि आरोना. जों एसे सर्टकाटजों फैदो. जोंनिफ्राय फैनानै माने रुप'यखिजा फैबाय, रुप'य बारनानै ब्रिजखौ बारना राइट साइडखि हाबनाय मोनसे लामा दं. ओजा जोंनिफ्राय फैबाथाय माने एसे सर्टकाट जायो आरोना गाइस. बेनि थाखाय जों ओजा फैदो. लामाया जों मथा मथि मानास मोनफैबायानो दे. माने दहाय न'निफ्राय फैनायाव आङो ब्लगखौ स्टार्ट खालामबोआसै, मानोना हारसिंबो जाबाय नालाय. इसोर आरो फैग्रोबाय नालाय, आं आरो उनावसो फैबाय. स' गाइस बेनि थाखायनो गाज्रि मोना. आं डाइरेक्ट मानास मोनफैनानै ब्लगखौ स्टार्ट खालामनाय जाबाय. स' गयबो जादों आरोना. भइसआ बारा एसे क्लियार फैयाखैबो जानो हागौ. गाइस नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय भइसआ माबायदि फैदो. माने माइकआ सिगांनि माइकआ बया जादों, दिनै गोदान माइक मोनफैदों, बेखौसो इउज खालामदों आरोना गाइस. स' नायलांबाय थादो. माइकआबो बारा एसे दामिनि नङा नालाय, भइसआबो बारा एसे क्लियार जायाखैबो जानो हागौ गाइस. बरिया आरोना गाइस. बेखिनियाव मोनसे गामि दं, ओजा गामि गोजा. ओमफ्राय ओजा जाबाय मानासनि हाग्रा. बेखिनिया फुरा बेनो आरो मानासनि मा होनो बर्डार लामाया बेखिनियानो. ओजा भितराव जों हाबनो मोना, माने एसे जिब जन्थुबो फैयो नालाय. आंनि फंबायमोन जायो बिसोरो गासिबो फंबायानो दे. मैदेर, मै, दावराय एकदमबारे बरियाखा आरोना गाइस, नुखायो. गाइस जा आरो मा होनो नारेंनि बागान बिराद दं आरोना गाइस मानास खाथियाव. बेफोरो सब नारेंनि बागान गोजा. बेफोरो सब एकदमबारे नोंथांमोना नुवाखैबो जानो हागौ, इमान क्लियारै माने एसे गोजानाव दं आरोना गाइस. आरो एकदमबारे क्लियार नुखायो गाइस. जिखिनिखौ फुरा बरिया नुयो आरोना. हाग्राया एसे बारा जाबाय दा, बेनि थाखायनो इमान सिङाव नुहुरस्लाबा, बहुद हाग्रा जाबाय. स' गाइस गोदोनि न'आ नै एकदमबारे माबायदि गोदोनि न' आरोना गाइस. हानिखौनो माने 1 फ्ल'र दिखांदो आरोना गाइस एकदम. स' गाइस जों दा सिखिरि पार्क मोनसिगोन. नोंथांमोननो खोन्थागोन आं सिखिरि पार्कखौ माबायदि. सिङावथ' हाबनो मोननाय नङा दा, माने सिजोन गैयैखाय सिङाव हाबनो होआ सिखिरि पार्कआव. जों खनसे दाखालि फैनायाव हाबनो नागिरदोंमोन आरोना, नाथाय हाबनो होआसै जोंखौ. माने सिजोन गैथ'वा नालाय हाबनो होथ'वानो. नोंथांमोननो आं जानुवारियाव फैनानै खोन्थागोन सिखिरि पार्कआ माबायदि. सिङाव सुइमिं पुलबो दं. नैनो आरोना सिखिरि पार्कआ सिङाव बरिया जागा आरोना. सिङावथ' हाबनो मोना नालाय, उनाव हाबसिगोन नेक्स्ट टाइम फैबाथाय. स' गाइस बरिया. नै बेनो सिखिरि पार्कनि गेटआ. बेखिनिया बरियाखा आरोना गाइस. फट' शुट खालामनोबो भिडिअ खालामनोबो एकदमबारे बरिया जाखायो बेखिनियाव फट'. दा दसे उनाव खोन्थागोन आं नोंथांमोननो. बेखिनियाव फट' लागोन जों फैनायाव. आंनि फट'खौ इन्सटाग्रामाव मोनगोन. नोंथांमोना इन्सटाग्रामाव फल' खालामबानो जाबाय. सुमिर बर' आंनिया इन्सटाग्रामनि नामा सुमिर बर'. नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय, फल' खालामाखैबा. बेखिनिया एकदमबारे बरिया नांखायो आरोना गाइस. बेखिनियाव फैनानै थान्दाबो मोनदों आरोना गाइस. एकदमबारे बरियाखा बेखिनि जायगाया, एकदम क्लियार. वाव, नैयाव मायबा मिटिं जागासिनो गाइस, रेजर्ट मानिबा.
गाइस जों दा सापात बागान मोनबाय नै बेनो मानासनि सापात बागान बेनिफ्राय स्टार्ट जायो जोंनिफ्राय फैबाथाय स' गाइस नै बैयाव गेलेजायो बरिया आरोना गाइस आं इयाव मोनसे रिल्सबो बानायदोंमोन बै दलङाव नोंथांमोना नुनांगौ जाखो नुदो खोमा आंनि इउटुब चेनेलाव आं होदोंमोन भिडिअखौ गाइस एकदमबारे बरिया आरोना इखिनिया जायगाया एकदम पुरा नेचारेल पुरा भिउखौनो बरिया नुखायो फैनानै माने गोसोखौ स्रां मोनलायलाङो मायबाफोर एकदमबारे टेनसनाव थाबाबो बेफोराव फैबाथाय पुरा क्लियार जाजोबो आरोना गाइस फैनानै मार बरिया नांखायो नै आरो बिफांफोरा एकदमबारे सापात बागाननि गेजेराव बिफांफोरा बरिया एकदम हिट नुखायो आरो गाइस आग्ला हिट नुयो बेयाव हाबनो मोननायमोनबा हाय हाबनानै फट' सट' लानांगौमोन ना इयाव हो थ' गाइस नै मैदेरा एकदमबारे गोजानावबो दं आरो ना होननानै नायदो बरियाखा नै फिसाबो दं गाइस फिसाबो दं नै फिसाया मानै दं खोमा गाइस किक मार नै फिसा गाइस नै मानैया फिसा दं बेयाव फिसा दङ नै माथाम आरो गोजानाव दंबावो स' गाइस जों दा नै मा होनो मानास नुफैबाय आरोना मानासनि दैमा खाथियाव जगासिनो आसोला नै जोंहा बिथाङा मा नाममोन अमित बर'ना बसुमतारी बावलायलाङो उपाधिफोरखौबो अमित बसुमतारी आरो नै जा दं नै सासे मेजर बिनिया नामा बेलेगसो खिन्थु ओरैनो मेजर होनो नामा मा नाममोनलै बिकि आसोला एक्टर रखमखा नै बिकि नार्जारी एकदमबारे नै फाग्ला मिनिखायो नै आरो बिथाङाबो सिंगोलसोनो नै आरो इथ' सिंगोलखा बेबो नै सोरनोबा नांगौबा कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आरोना सोरबा सिख्लाफोरा नायदोंबाथाय सोरनोबा नांगौबाथाय गाइस जों फान खालामदो बिदि नङा थानो बागौ आरो जोंनो दा आरो खोन्थाना लाया स' गाइस नोंथांमोना बारा सिरियास लाना ओरैनो होनदो वेलकाम टु मानास दैमा गाइस बरिया नै भिउआ एकदमबारे क्लियार जाखादों दुगैबायबो दं सोरबा गोजान दंफां साया सिङाव जगासिनो एकदमबारे थान्दा नायदो आरो मालायफोरनि जोंथ' आरो सानस्रिनो रोङा नालाय गैया मिनिगासिनो नै सासेया नै माबा ओजोंनिफ्राय बेलथायां नै दा माबा दद्र'द्र'सो थाबाय थायो मा जाखो उपाय गैया जोंनाबो लोगोफोरा सोरबा दुगैगासिनो बोजा थांगो नुवाखै र' स' गाइस जों दा थांसै न'आव माने नैयाव मादै हटेलाव जोङो माबा जादोंमोन आरोना परथा ओंखाम उखैनायखाय ना मादैना सरि आब' हटेल गाइस मिस्टेक जालांदों बुंनाया ओमफ्राय जों दा गय जाबाय गय जाखांना थांसै आंबो आरो बिराद गय जाख'ना गाइस फाग्ला गय जाखायो स' जों दा थांसै ओरैहाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां नुयोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय माबायदि केमेरा एंगेलफोरा आरो भिउफोरखौ माबायदि नांदो नोंथांमोना बुंहरबानो जाबाय माने आंनाबो चेनेला गोदानसो नालाय बुंनायनि बारा एसे एक्सपिरियेन्स गैया स' मायबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय स' गाइस ब्लगा बेखिनियानोसै दिनै नोंथांमोना सापर्ट खालाम आंखौ बाय गाइस नेक्स्ट ब्लगाव आरो लोगो मोनलायगोन नोंथांमोनखौ नोंथांमोना दसे भिउखौनो दसे नायदो बेखिनियावनो फोजोब्बाय आङो आंनि ब्लगखौ
जों दा मानास गेटखै फैफिनबाय आरोना गाइस ओमफ्राय बेनिफ्राय जों ओरै थांसै राइट साइडजों थांनानै सिदा न' थ' गाइस दे होमबालाय